Sehebai siri-siri nोंखौ मोजां मोनबाय सिरि-सिरि नों मानि एबा दामानि नों बुजि एबा दा बुजि बेखौथ' नोंसो मिथिगौ नोंनो गोसो होबाय सिरि-सिरि नोंखौ मोजां मोनबाय सिरि-सिरि Him answered, the wicked are wicked and me fi come tell you that. Hey, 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 hey. So my girl, it's him answered. The wicked are wicked and me fi come tell you that. रायथिनो सानब्लाबो रायथिनो हाया फोरमायनो सानब्लाबो फोरमायनो हाया सानब्लाबो रायथिनो हाया फोरमायनो सानब्लाबो फोरमायनो हाया मेगन खनाजोंल' नायखोमा गोसो सिङावल' सानखोमा गावखौ बुरखायसै आं गावखौ बुरखायसै आं नोंनो गोसो होबाय सिरि-सिरि नोंखौ मोजां मोनबाय सिरि-सिरि गोजानाव थायोब्ला रायदावनो सानो खाथियाव मोनोब्ला लाजिनाय मोनो गोजानाव थायोब्ला रायदावनो सानो खाथियाव मोनोब्ला लाजिनाय मोनो आगानसे आगानै फावसायै बुंनांगौ बाथ्रायाबो लासै गोरबोआवनो खामग्लिफिनो नोंनो गोसो होबाय सिरि-सिरि नोंखौ मोजां मोनबाय सिरि-सिरि नों मानि एबा दामानि नों बुजि एबा दा बुजि बेखौथ' नोंसो मिथिगौ नोंनो गोसो होबाय सिरि-सिरि नोंखौ मोजां मोनबाय सिरि-सिरि This is my girl, this him answered. The wicked are wicked and me fi come tell you that.